दालाय एबसुआ दिनैहाय चितुवा दखरा एबसु आरो चिरां जिल्ला एबसुनि बिथोन बायदियै बे गोजौ फरायसालियाव फरायनाय 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ स्पेशली जुलाइ दाननि जे मोनसे गोलोम बोथोर बन्द दानसे बे समाव फरायसाफोरखौ थोंजोङै नोजोर होनानै दिनैहाय बेसेन लायालासे फ्री अफ कस्ट मोनसे कचिं क्लासनि बादाखौ दिनै आरम्भ खालामबाय आरो बेखौ बेखेवनानै जों दिनै होफैबाय। दा बेवहाय स्पेशली मोनथाम साबजेक्ट जाय साबजेक्टखौ जोंनि फरायसाफ्रा हारसिङै सोलोंनायाव नाजानायाव एसे जेंना जायो। बेयो जाबाय ससियेल माने जेनेरेल साइन्स आरो मेथ्स आरो इंलिश ग्रामार। बे मोनथाम साबजेक्टखौ 9-10 नि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय बे गोलोम बोथोर बन्द'आव जों बादा खुलिदों आरो बेवहाय फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो जायफोरनाखि जोंनि माने आउटगोयिं स्टुडेन्टफोर आरो जायफोर BSc MSc MA MCOM जानायफोर बा बेबायदि माने जोंनि माखासे क्वालिटि गोनां स्टुडेन्टफोरखौ बाहाय स्पेशली जों टेम्परारि भाबे दान मोनसेनि थाखाय जों एपइन्टमेन्ट होनाय जादों। बिथांमोननि गेजेरजों बे साबजेक्टखौ मोजाङैनो फोरोंनो हानाय फोथायनाय दं। बे आयदाखौ लानायनि जोंहा गोबां दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर दङ। जों सरासनस्रायै नुयो जे गोलोम बोथोरनि बन्द समाव फरायसाफ्रा बेबायदि सोलोंथाइजों माने सोमोन्दो गोनां एक्टिभिटि बा टाइमा सिदोब जानानै थायाब्ला बांसिन फरायसायानो माने फरायनाय हाबाफारिजों गावखौ सोमोन्दो लाखिनाया जानगार जायो। सोरनावबा लोगोफोरजों बेरायनाय आलासि जानाय आड्डा मारिनाय बायदि बायदि जाय थासारिया जाय हुदाफ्रा बा एक्टिभिटिफ्रा गावनि केरियार दानायाव गावनि आखल आखु दानायाव जेबो सोमोन्दो गैया बिदिजोंबो बिथांमोना इनभल्भ जानानै फरायनाय लाइफआ मालाबा माने स्पइल जानाय बा जेरेल जालांनाय बे थासारिफोरखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जाथि दानायनि जि सिमां बेखौ लानानै जोंनि जि साफ्रोमबो बर' फरायसा बर' बिजोंनि बिथांमोनखौ लानानैनो जोङो खामानिखौ मावबाय थादों आरो जोंनि मिजिंआ बेनो। दा बैबायदि फरायसाफ्रा जाहाथे कुनु थासारियाव कुनु मोनसे जेंनायाव भुगिनानै फरायनाया आसखान्दा जाया, आखल आखुआ गाज्रि जाया। बिनि थाखाय कचिं क्लास होनायनि अनगायैबो जों एकाडेमिक सेसना आरम्भ जानाय लोगो लोगो गंफ्रामबो LP स्कुल ME स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारि कलेजाव जों हाबफैनानै फरायसाफोरखौ जोङो केरियार दानायनि बाथ्रा, स्किलखौ माने सास्टेन खालामनायनि बाथ्रा बा लाइफ इस्टाब्लिश खालामनायनि बाथ्रा, आखल आखु जोङो थिक खालामनायनि बाथ्रा, बेखौ जोङो मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं बे हाबाफारिखौ जों लाबाय थानाय जादों। एबारबो जों अलरेडि लाखांबाय। दा बिनिखायनो जोङो बेबायदि सिन्थाधाराजों फरायसाफोरनि सायाव जि मोनसे आसा दं बे आसाया जाहाथे सिमां बायदि जानानै थाङा। मोगथाङाव जातिनि स्वार्थनि थाखाय फंबाय बिनानाव मोना सासे गाव माने आबुं मानसि हिउमेन रिसोर्स साक्सेसफुल जानो हायो। बे नोजोरखौ होनानै जों जेब्लायबो फरायसाफोरखौ जायखिजाया थासारियावनो जोंनि जोथोन लानाय आरो जोंनि हाबाफारिया सोलिबाय थायो। आरो नोंथांमोना नाय जे दान मोनसेनि गरम बोथोर बन्द'आवबो जों कचिं क्लासावथ' 1टा-2टासिमल' जागोन, फुंनि 9टानिफ्राय जागायनानै। बिनि अनगायैबो माखासे समखौ जों बिथांमोनखौ मोजां खामानियाव देहानि थाखाय आरो मेलेम सानस्रि सान्थौनि थाखाय जोङो थिक राइट डाइरेक्सनजों लांनो थाखाय गथ'फोरखौ दिनैहाय गोबां दखरायाव गोबां इउनिटआव जोङो आन्डार 13 जि फुटबल बयस एन्ड गार्लस बेखौबो जों जुलाइ दाननि गेजेरावनो होगोन एन्टायार चिरां डिस्ट्रिक्टआव। आरो बिनि अनगायैबो गोबां जायगायाव जोंनि जि ट्रेडिसनेल जि माखासे मिउजिकफोर इन्सट्रुमेन्टफोर बा जोंनि कालचार बिनि सायाव जि मोनसे अध्ययन बा सोलोंनाय बिनि थाखाय क्लास लानायनि थाखाय जोङो एक्सपार्ट मानसिफोरखौ जों दोननानै दिनै इउनिटफ्राव दखराफ्राव जोङो ट्रेडिसनेल कालचारनि सायाव जि मोनसे कचिं बादा बेबो दिनै सोलिगासिनो दं। दा बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि जि फिउचार जेनेरेसन बे जेनेरेसनखौ गोग्गो खालामनांगौ, क्वालिटि एडुकेसन मोनहोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङै मावबा जानाय नङा।
आफादफ्रा हारसिङै सानबाय थाबाल' जानाय नङा। फोरोंगिरिफ्राल' नाजाबाय